बहानि हिर'लै नोंहा देनद्राय जाग्रा साला आमाव माव मोखोनागुरि नाम थेखान नोंलाय हा गोसो जायोब्ला नोंखौ दांख्लाब दुंख्लाब सेस खालामनो हायो आङो मा डायलग होबाय दं नोंलाय डायलग होलायबाय थानो ना खामानिखौ एसे थाब बानायनो नोंसोर सानैखौ दिनै सोरखौ फाथायहरगोन आं इसोराबो बासायनो हानाय नङा आंबोथ' बेखौनो सानदों खामानिखौ एसे थाब मावनांगोन ओइ ओइ र मा र' गिदों रुवानि खेला नङा गिदों जय बिश्वकर्मानि ओइ हगारले बाबु ओइ हगारले रुवाया मालायसो दानालै दानला अनलाय बाबु आबु सुलिखामोन आंसो रुवाया आं हरा रायजाथारगोनलै सैथ' दानालै माथो गाज्रि बुंखोब्रा आंलाय कुसदे कुसले इंराजियाव बेखौनो गिभ एन्ड टेकेन मा गिभ एन्ड टेकेन बेलाय जाम्बा गिभ एन्ड टेक हाट बुरबक आं इन्डियान इंलिस बुङाखै इंलेन्डनिसो बुंदों आं इंलेन्डनि साला मेट्रिकखौ सावरियाव पास खालामनायखौसो एसेबां दुगा बेसेबां इंराजि रोंगौ नोंलाय हा बेसेबां इंराजि रोंगौ आच्छा इंराजियाव बुंग्रायखौ मा बुङो बुंग्रायखौ मा बुङो दे मा बुङो स्लट एक्स डब्लिउ एक्स माने गुंग्राय मैं उसके लिए जान दे सकता हूं तू दे सकता है दुआ आना अनजालि देना दोंसे मेथाइ रोजाब नों दामग्रो नोंनि महरानो आंनि हायना मुलि हे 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 नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै जेसेबांखि चल हट जा जा रे तू क्या दिल लगाएगा हंस मत पागली हंस मत पागली रे प्यार हो जाएगा तेरा दिल भी रंजितवा का फैन हो जाएगा गोसो नोंनि माबायदि बिखा नोंनि हेलो हेलो देवी प्रसाद नहीं देवी प्रसाद नहीं है तुम क्या करोगे सर वो मेरी मछली का क्या हुआ वो तो मैं खा गया खा गए हाँ वो मैं मस्त तेल में फ्राई करके वो मैं खा गया देवी प्रसाद कुत्र्या साल्या पैसा कमाना मौज मनाना सारे जहां का बोझ उठाना मेहनत मेरा जीवन कूली नंबर 1